हेलौ गाइस दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टपान दैमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना दिनै बे सानसेनिल' भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै ओमफ्राय आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरोना गाइसमोन आंना भिडिअआ मानि सायाव जाहैगोन दिनैबा नोंथांमोना थाम्बनेला टाइटेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय आरोना गाइसमोन ओमफ्रायथ' भिडिअफोरखौनो बाहेरनि बांसिन लाबोनो हाया आरोना गाइसमोन मानि सायाव मा खालामगोन जायो आरोना गाइसमोन ओमफ्राय जानाय लोंनायनि भिडिअ होनोबो मानसियानो जानाय लोंनायनि माबा बारा गरम गैया नङा नालाय गाइसमोन बेनिखायनो जानाय लोंनायनि भिडिअ होनो हाया आरोना गाइसमोन ओमफ्राय बिदिनोसै आरोना गाइसमोन उफाय गैया आरो जेब्ला इउटुब चेनेल खुलिबाय जाबाबो जायाबाबो आगारनांसिगोन आरोना मा होनो लोगोफोर ओमफ्राय बोथोराथ' जा ओरैबायदि गरमखाना आयौ गिलु बालु माबा जिउखौनो थल्ल' बारनसिगोन बायदि मोनलायदों आंहाथ' दहायो एखे बोरैबानो ओमफ्राय मा खालामनो आरोना आरो जै हाबाथाय हाबाय हालायगोनलाय आरोना अखाया ओमफ्राय गाइसमोननिसिम माबा आरोना आंनिफ्राय थांनाय माबायाव आरो फुंखौनो होननांसिगोन सोरांसि आरोना खैथा जाखोमोनथाय टाइमा आं बाहेरायाव ओंखारबालाय 2ता बारबाय मोनदों आरो बै 2ता 2:30 3तानि एसे सिगां नुदों आरो गाइसमोन बार फैदोंमोन आरो बार अखा ओमफ्राय जोंथिं अखाया एसे खमायदों बाराबो एसेग्राब फैयाखै ओमफ्राय एसे सिमब्रि बारनानै थांबाय आरो ओमफ्राय अखाया एसे खम हादों आरो ओरै दै सान्थि सारनाय बायदि सारना गालांदों आरोना गाइसमोन होमबाबो दै थालायलायनाय हायाखै आरोना गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोननिथिं हादोंना हायाखै थांदोंना थाङाखै गाइस बार अखाया सोरांसि फैदों आरोना ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला फैफादो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे मा होनोबा आंबो सानो आरोना गोसोआव एखे बाहेरायाव थांनानै ओरैबायदि भिडिअ खालामगोन शेयार खालामगोन नोंथांमोननो बिदि सानलायथारो आरोना गाइस ओमफ्राय मा जायोथाय बाहेरायावबो बांसिनानो थांनाय जाया नालाय ओमफ्राय ओंखारनायानो जाया बांसिनानो न'आवनो थायो बिदिनो लाखार लुखुर खामानि मावबाय थायो आरोना गाइसमोन आङो हालुवा जाम्बा जाहैबाय नालाय आंबो एसेग्राब माबा गैया नालाय आंहा बेनिखायनो बाहेरायाव ओंखारा आरो ओमफ्राय बांसिनानो बेरायनाय जाया आरो बेरायबाबो एसेबाबो आखाइयाव माबा थानांगौ नालाय दंफां बिलाइ गैयाबाथ' ओंखारनो हाया नालाय जायहा दंफां बिलाइ दंजायो आखाइयाव बेहासो मालाय बाहेरायाव ओंखारनानै बायदिसिना भिडिअ मोजां शेयार खालामनो हायो जायगाफोरखौ बिदिनो मा जायगायाव मा दं उमुक थुमुक मा दं बिदि माबानानै भिडिअ खालामनानै देखायनो हायो आरोना गाइसमोन ओमफ्राय बिदिनो आरो ओमफ्राय जोंनि एरियायावबो ओमफ्राय दङ खाथि खाला इउटुबारफ्रालाय ओमफ्राय आं बिसोरजों बांसिन थाङा आरोना गाइसमोन खाथियावनो दङ दंनायालाय ओमफ्राय बिसोर मालाय बिराद इन्ट्रेस्ट भिडिअ खालामो आरोना मिनिथावनो ओमफ्राय बिसोरबायदि नङाना आरो आं गाइसमोन ओमफ्राय मालाय बिसिना मालाय देहाया स्ट्रं आरो ओमफ्राय मालाय एसे माबा आरो सालुबो आरोना ओमफ्राय आंहा एसेग्राब माबा नङा आरोना बेनिखायनो आं बाहेरनि बांसिन भिडिअ होनो हाया आरो ओमफ्राय थांबाय बायोब्ला आं शेयार खालामगोन आरोना बाहेरफ्राव बेरायनो थाङोब्ला आरोना दाथ' गरम बोथोर नालाय र' मालाबाफोर थांबाय बायनाय जायोबा आरो बांसिनानो बाहेरायाव आं बेरायनायानो थांनाय जाखाया ओमफ्राय मानोथाय आरो ओमफ्राय थांथारोब्लाबो नांगौबाल' थाङो आरोना आं गाइसमोन माबोरैथाय मिथिया आरो मालायफ्रा ओरैनो मालाय भिडिअ खालामनोनो थांथारो आरोना गाइसमोन ओमफ्राय आंहा गैया आरो न'निखौथ' बेसे माबानो गामिफोरनि न'निफोरनिखौ बेसेथो शेयार खालामनो होननानै मालाय गोजान बेरायनायनि मानायनि बाहेरायाव थांनानै बानायनानै शेयार खालामो आरो ओमफ्राय गैया आरो आंहा गाइसमोन नोंथांमोननो भिडिअ मोजांखौनो होनो हाया आरो ओमफ्राय आरो थांफ्लांबाबो ओमफ्राय माथाय भिडिअखौनो बानायनो ओरैबायदि लाजि हैयोना आङो बाहेरायाव मानसियानो जारलासो ओमफ्राय आं हारसिंखौल' नुबाय थागोन आरोना आंनि भिडिअ ओमफ्राय बांसिनानो मानसिफोर नुफानाय नङा आरो आं गाइसमोन ओमफ्राय आं हारसिंसो थाखायो नालाय ओमफ्राय न'आवबो जोंहा एसेग्राब माबाबो गैया नालाय ओमफ्राय आरो आं बाहेरायाव गामियावबो बायो आं बांद्राय ओंखारनो ओमफ्राय बिदिनो गोसो जाबाल'सो ओंखारो आरो ओमफ्राय बिदिनो न'आव थानानै खामानि मावलाबाय थायो ओमफ्राय न'आवबो जोंहा बिदिनो रावबो गैया जाहैबाय नालाय बिमा बिफा सानैल' ओमफ्राय बाबायाबो बिदिनो बाहेरायाव खारबाय थायो खामानि मावनो ओमफ्राय आइयाबो बिथिं सम सप्तायावबा खननै बा खनथाम बाजाराव मैगं लाङो आरो न'निनो बुथुम खालामनानै ओमफ्राय थाइसे थाइनै खरस मोनो खोमा जोंहा बिदिनो थेलेब खेथि मावो आरोना गोरान खेथि आरो माबा नङा आरो गिसि नङा आरोना गोरानसो गाइसमोन ओमफ्राय गिसि मावग्रा निजि हाथ' गैया नालाय ओमफ्राय
गैद्रायैबो नङा आरोना गायसिमोन दंबाबो हाया ओमफ्राय रानस्रावस्राव गोरान बोरि गोजौ आरोना गायसिमोन ओमफ्राय बोरि गोजौबो मा हाया मा दंबाबो ओमफ्राय मोजां खेथि जाया आरोना मेसेङावथ' ओरैबायदि नोंथांमोना नुबा गाबनोसो ओंखारगोन आरोना दा दैज्लाङावबा फात्ता मोनस्लाबा माबा जाहार बारि जाजोबो मैदेर थोरोबलायनाय जायोना न' खाथि खालानो नै इफोरथिंथ' जा हाग्रा सोमखोर जाजोबो आरोना न' गैया आरोना बेयाव न'खरसे गैया आरो सिगां दंमोन ओमफ्राय बेलेगाव थांबाय आरोना ओमफ्राय जाहारबारि दं ओमफ्राय दंफां गायना दोनफैजोब्बाय आरोना सिगुन दंफां आरो बारानो नांनो नागिरा ओमफ्राय दंफां बिलाइयानो ग्रोम ग्रोम गुदिनिफ्राय नुखायोना हनै जाहारबारि आरो ओमफ्राय बेफोर बारिफोरथिंबो बे सुलासेया न'खर गैया आरोना गायसिमोन ओमफ्राय ओइ खाथि खालाबो दं ओमफ्राय हाग्रा गुदु खालामजोबना दोनो ओमफ्राय हाफ्राबो माबा आरो मावबाबो जाया नालाय बारा एसेग्राब भिटामिन गैया आरोना हाया गायसिमोन रस गैया ओमफ्राय आङो मालायफ्राथ' ओरैबायदि जानाय लोंनाय देखायोना ओमफ्राय आं बिदि जानाय लोंनाय देखायनो हाया गायसिमोन ओमफ्राय आं मानसिया जानला मोनला जाला लोंला खालामग्रा मानसि नङा आरोना गायसिमोन बाहेरनि बांसिन बुस्थु जाया आङो गायसिमोन आंना बै ओंखामानोसै आरोना ओंखामनि अनगा जेबो गैया आरो ओमफ्राय फिथाइ सामथाइ बेफोरल'सो आरोना गायसिमोन ओमफ्राय एवखां सावखां बुस्थुखौ आं बारा जानो हाया आरो गायसिमोन जै जाबाय होनबाथाय गैला आंना माबा देहायानो अबस्था गैयि जाखायो आरोना ओरैबायदि माबा बेमार जानाय बायदि जाना थायो आरोना गायसिमोन माबा गेस्टिक बेमारानो ओरैबायदि जाखांना होयोना आंना गायसिमोन बेनिखायनो आं बांसिन बाहेरनि बुस्थु जानो हाया आरोना गायसिमोन ओमफ्राय आंना भिडिअ'आ रायज्लायनायसो बांसिन जाबाय ओमफ्राय नोंथांमोनहाबो फैफादो आरो आंजों थाफादो आरो लोगोसे ओमफ्राय आंनाथ' चेनेला 1K जाबाय आरोना गायसिमोन ओमफ्राय नोंथांमोनसिम आं साबायखर जासियाखै आरो दासिमबो ओमफ्राय नोंथांमोना जे आंनि जि जाबाबो जायाबाबो जा बेफोरखौ नायसाबलाबायना होयो आरोना आंनि भिडिअ'खौ ओमफ्राय अननानै साबसक्राइब खालामना होयो आरोना ओमफ्राय आरो नोंथांमोननि अननायनि गेजेरजोंनो आरो एसे गोजौआव दावखोलांनो हाबावदों आरोना गायसिमोन ओमफ्राय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबसक्राइब खालामना होदो आरो ओमफ्राय आरो आंनिफ्रायबो सापर्ट लुगैदोंबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरोना आंबो सापर्ट खालामखायो आंथ' बयखौबो सापर्ट खालामखायो गायसिमोन आंनिखौ सापर्ट दाखालाम आं हले बेलेगफोरखौ सेस सापर्ट खालामजोबो आरोना ओमफ्राय नै न'आव रावबो गैया जोंहा हास्रिस्रि सिरिरि आं हारसिंल' दं ओमफ्राय सोरजों रायज्लायदों सानलायगोन बे सोरबा खोनाफैबा ओमफ्राय मानसिफोर थाबा ओमफ्राय रायज्लायनो लाजिबावो गायसिमोन बांसिन आं माबानि बाहेरनि भिडिअ माबाया नालाय बेनिखायनो एसे लाजिनाय मोनदों खोमा बाहेरायाव बांसिन ओंखारनाय जाया नालाय बिदिनो माबा माबिफ्राव थांनाय जाया नालाय माबा जानाय लोंनाय सोरबा साहा लोंनो थाङो मेथाइ जानो थाङो आंनियाव बिदि गैया आरोना गायसिमोन आं बिदि बुस्थुखौ एखेबारे बिराद गोजानाव दोनो आरोना जानाय लोंनायखौ आं एसेग्राब खाथियाव लाया आरोना ओमफ्राय बेनिखायनो मानसियानो खायथिं थिं खोमा आरोना जाबाङि लोंबाङिखायनो नै फिसासा रानखोखोसो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै 50 घन्टानि उनाव भिडिअ लाना फैलायबाय आरोना गायसिमोन नै आं नोंथांमोननो मा देखायनो नागिरदों नै आं बेखौ जानो नागिरदों आरोना गायसिमोन न'निनो आरोना गायसिमोन थाइब्रै थाइथाम थाइब्रै थाइबा दङ आरो ओमफ्राय दा थाइब्रै दंबावो आरोना गायसिमोन ओमफ्राय बे बोरैबा मोनग्रोना थादोंमोन आरो आमथिसुवानि सिगांनो एडभान्स जानोसैनि ओमफ्राय थाइजौ हालदै गैया दे गायसिमोन दंफाङा बेसेबा गिदिर दं फांसे र' अबेथिंजाय ओइ नुहुरा मोजां न' ओइ दायथो नै बैयो आरो ओइयो बिजौ नुदों आरोना ओमफ्राय फिथाइयाल' नोगोद जानो गोथाव आरोना गायसिमोन खैरोम दैरोम गेस्रेमनो ओमफ्राय देग्लाय मानो थायाखैथाय गैया ओमफ्राय फांसे फिसा दङ आरो ओमफ्राय बियो एसे थाइसाबदोंमोन दांसेना दांनै ओमफ्राय एडभान्स होननानै मालाय जाजोब्बाय गैया ओमफ्राय आंहा खुगायाव थाइसेबो सोनो मोनासै एडभान्स मोनथारदों आरो फिसानो आरो सेरे फिसा मा थाइजौ होनोथाय थाइजौ हाथरखि ना मा होनलायनाय बिदि दंना बेलेग नाम थायोना थाइजौफोरनि नामाबो थाइबाय जांसियावनो जाबथु थायो आरोना ख्रि लिसु बायदि बेबायदि आरो ओमफ्राय जाजोब्बाय गैला एडभान्स होननानै सिरिजोबनानै ओमफ्राय आं दायो रैमालि ना मा होनो बर'आव ओमफ्राय बेखौ जानो नागिरदों आरोना गायसिमोन ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे सेयार खालामगोन आं लुबैहोगोन आं नोंथांमोनखौबो नै लोगोफोर ओमफ्राय आङो बानलु थाइथाम संख्रि एसे लाबाय आरोना ओमफ्राय नै बेखौ बिजौ बस'ना लाबाय आरोना गायसिमोन बेखौ गायना होनांगौ थाथ'थों नै बैयावनो ओमफ्राय आं लेमना लाग्रोनोसै आरोना केमेरा स्टेन्ड गैया नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो लेमना लाग्रोनोसै आरोना नै आनारसखौ हारसिंनो जानो हाया बेखौबो ओमफ्राय गायसिमोन
साइसनिल' मानसियानो साइसनिलायबो बाखनायलायबावो मेंख्रंख्रं मेंबांग्रांसो नङाबा मानसियानो। लोगोफोर आं हानानै लाग्रोनोसै आरोना बिगुरखौ आराम देना लाग्रोनोसै। नोंथांमोनहाबो लुगैदो आरो आं जानायखौ नुनानै। नै लेमखांबायबो नै लोगोफोर ओमफ्राय आङो लेमना लाखाबाय आरो बिगुरखौ। ओमफ्राय आं दायो एसे हानोसै आरोना, ओमफ्राय बानलु माबानानै एसे लगायना जानोसै आरो। ओमफ्रायथ' हारसिंथ' जानो हाखाया नालाय बेखौ, ओमफ्राय माखासे दोनसै आरो जा आइनो ओमफ्राय बाबानो दोनसै आरो। आंथ' हारसिं जानो हाखाया एफा गिदिर। लोगोफोर नै ओमफ्राय आङो हानो लानोसै। नैबे सिथासेखौ दोनथ'नोसै आरो ना गायसिनो मालाय माबानो आइजों बाबाजोंनो दोननोसै आरो। ओमफ्राय आं नैबे सिथासेखौल' जानोसै। मादैयाबो नै फिसा ओइ संख्रिया बांद्रायगोनलै। नै लोगोफोर ओमफ्राय आङो हानानै लाखाबाय आरोना। आं बेखौल' जागोन आरोना, ओमफ्राय नै सिथासेखौ आइजों बाबाजों दोनसै। बानलुखौ थाइनैल' हाबाय आं गायसिमोन। लोगोफोर ओमफ्राय जाना लानोसै नै। बोथोरनि फार्स्ट टाइम रैमालि सोरबा रैमालि मुंनि मानसिया नायथोंसै आंनि नामखौ मा बुंदों होननाय। बर' बिखौ रैमालि होनदों माथो ना गायसिमोन। ओमफ्राय आनारस सोदोबाबा मा बुस्थु एसामिसावसो थांगोन नामा आनारसआ मिथिलाय लाङालै आं। गोदै गोथाव आरोना गायसिमोन बंफाङावनो मोनखानायमोन आरो मैया खाना लाबोबाय। ओमफ्रायो दिनै जाबाय आरो गायसिमोन, मैया जायासै। जाना लाग्रोनोसै आं गायसिमोन। दा लोगो मोनफिनगोन आरोना। फिनिस खालामबाय आरोना आं गायसिमोन। नै गैला आं हानाया। ओमफ्राय नैबे सिथासेखौ दोननोसै आइजों बाबाजों जाथोंसै आरोना। नै बानलुखौबो जानो हायासै, ओमफ्राय गारनोसै आं बेखौ। ओइ थाथों बेयावनो ओमफ्राय दोननोसै। ओमफ्राय लोगोफोर बे सिथासेखौ आइजों बाबाजों जाथोंसै होननानै दोनबाय आरोना गायसिमोन। हारसिंबो जाजाया नालाय बेफोर बुस्थुखौ खोबना दोनबाय आरो। ओमफ्राय आइया ना गुरहैदों आरोना। ओमफ्राय दा र' बेसे बुरजा मोनबोयो नोंथांमोननो एसे सेयार खालामगोन दे आङो। दाबो फैयाखै, बेलासिलायबाय 3था बारलायलांबाय, 3:30 जालायलांबायदां। दहायनो थांनायमोन माबासोआवनो 1:30टासोआवनो थांनायमोन दां। नै लोगोफोर ओमफ्राय आंहा सिगांनि हाग्रा दांनो आद्रा थानायखौ दांनो फैलायबाय आरोना। नैबे लाइन मोनसेया गेजेर नांनानै बारदोंमोन आरो नैबेसिम। बेखौ दांनोसै आरो आं नै दिनै। ओमफ्राय मोनालायसिगोन आंना खुरिया फारिया दासो हाग्रा दांनो फैलाबायदों। गरमनि थाखायनो बानानै फैयाखै आरोना गायसिमोन। ओरैनो थालाबाय थाबाय। ओमफ्राय दांनोसै आरोना गायसिमोन, बारा गैखाला आरो। 4:00 बारलायलांबाय, 4:30 नै 6:00टायावसो मोनायो नालाय 1.5 घन्टाल'सो दांनो मोनसिगोन आं गायसिमोन। लोगोफोर ओमफ्राय नै आंहा दांनोसैलाय आरो 1.5 घन्टाल'सो दांनो मोनसिगोन आं गायसिमोन। माबा जाबायानो 4:30 जाबाय आरोना गायसिमोन। 6:00टायाव मोनायो नालाय साना माबाया हाबो नालाय। नोंथांमोननो एसे भिडिअ लानानै देखायनोसै आरो आं बेखौनो।
बेखौनो गारबाय थायो सानलायलांसिगोन। उफाय गैया आरो माथो खालामनो एसे लानानैबाबो जइन खालामलाबायनानै देखायनो माबा आपलड होनोसै ना आरो गायसिनो दिनै दा रानखाबायलै बियो मैया आद्रा थानाय आरोना गायसिमोन लाइन मोनसे हाजोबलाङाखै मैया ओमफ्राय दिनै कमप्लिट हागोन हाया कमप्लिट हानानै बैथिं ससे हादेरबावगोनदां आरो एसेसो ओमफ्राय आं दाङा गारनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नै हाग्राखौ एखे खन्थाजों दांबाय आरोना नै गायसिमोन लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा सिनियर गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब होदो आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनोसै बाय बाय गुड नाइट